खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 7 एप्रिल 2023 खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो बयजोंबो अनसायजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जेरावबो जाफुंसारगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आइयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसाव बादाव जागोन। गोसोनि बोलोआबो लोरबांबो जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा सोमजिनोबो हागौ। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानो रोंगोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो दिनै गोबां मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोजोननि आंखाल जानोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। अब्लाबो नाथाय थार लोगोनि आंखालबो जानो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन। खहाबो जानांनो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब लानो हागौ। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आइयाबो बांनो हागौ। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङै थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननायबो फैगोन आरो गोथों आरो गोग्गो साननो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन आरो अनसायजागोन। बबेबा हाबाफारियाव दिनै बाहागो लानो खाबुबो मोननो हागौ आरो सोरजोंबा बाख्नाय जागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। लोगोसे पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव बयजोंबो दिनै मान होजागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोआ जोबोर खुसि जागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो बाख्नाय जानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबोर नांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। आयनिख्रुइ दिनै खरसायासो बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। अब्लाबो नाथाय सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बयजोंबो दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आइयाबो दिनै बांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो द स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबोर नांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोबां जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगि जानांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। गोसोनि बोलोआबो लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।